An budeng. Hama. Hama. Biди nङा. Bidi nङा. Hama. Bidi nङा. Bidi nङा. Aw ho ना आगैखौ. अननांगौसो. अननांगौसो. किसि हो. अननांगौसो आव होन. किसि हो. बिदि नङा बिदि नङा खुलुमबाय आंनि YouTube चेनेलाव बयखौबो बरायबाय आसा खालाम बयबो मोजाङैनो दं होननानै जोंबो मोजाङैनो दङ जोङो न' सिङावनो दङ दायो बायरायाव थांनो हाया ओरैबायदि सान्दुं माने फुंनिफ्रायनो जिफ्रानो खनब्रै खनबासो रानगुलायगोन खोमा सुनाया ओमफ्राय जोंहा बिराद गाज्रि हुदा खालामनानै लाबाय गथ'फोरखौ बेनो जाहैबाय नै बेयाव थाहोनानै गथ'फोरखौ जोङो बायरायाव दिहुननो हाया जाबाय माने गावसोरनो बायरायाव थाङा आयु माने मा होनगोन नोङो बायरायाव दिहुननो नागिरबानो सान्दुं होननानै ओंखारा आरोना बिसोरो दा दसे लिंबानो सान्दुं होननानै ओंखारखानाय नङा बे बांसिन दानिसायानो ओंखारनो नागिरथारा आरोना आहा फुंनिफ्रायनो देलायनोनो मोनाखै दुगैखांनायनि उनावहाय ना खानायावहाय सेराम फुननो मोन्दों ना मोखाङावहाय क्रिम फुननो मोन्दों जेबो मोनाखै बिसोरजोंनो थानानैहाय आरो मोननैसो खामानि मावदोंमोन जायनि जाहोनाव ओंखामखौबो दिनै थाब मोनजायासै ओरैबायदि उखैदों आङो माने रायलायनोनो गोसो गैया आरोना ओमफ्राय गथ'फ्राबो बे समावहाय गाबलाबायबाय दा रागा जोंबाय आङो उखैनायजों माजों ओमफ्राय ओंखाम जाखांनायनि उनावसो एसे देहाखौ मोजां मोनबाय ओमफ्राय गोसोखौबो मोजां मोनबाय आङो नै मामा मानो बिदि नोङो फांखायाव बिदि जिरायाना मामा बिदि नङा मामा थ' बायरायाव थांनो बायरायाव नों थांगोन थाङालै सान्दुंथार थाङा बायरायाव थाङालै बेयाव थाङालै बायरायाव गरम बेहा थांनो नागिरो बै सासेया थांनो नागिरा दा आगै दानियाखौ लिंथां दानिसाखौ लिंलाय दानिसाया थांना थाङा नैबेखौ क्लिपखौ थेबनो दे फै किउट नुगोन फै किउट बिसोरखौ फुथुनो हाबासो जोङो एसे एनला खामानि मावनो हायो दिनैबो खामानि दंमोन मा होस्रिखावोथाय बिफायाबो आयो आरो जोंना बे गथ' गोनांफोरना एस्थेटिक थानो लुगैब्लाबो एस्थेटिक थानाय जायानो आरो आङो नाजालाबो आरोना जेब्लासिम बिसोर देरा अब्लासिम आङो एस्थेटिक होननाय सोदोबखौनो जोंनि न'आव लाबोला माने नोङो दसेनो मोजां खालामगोन साफा खालामगोन ओमफ्राय बे जिनिसखौनो दसेनो बिसोरो गारलाबायगोन गाज्रि खालामगोन आरोना दा ओंखायनो जेरै जाय न'खरावहाय गथ' दङ बे न'खरावहाय थांनानैहाय जोङो माबायदि थायो बिदि होननो हाथावा आरोना गथ'फ्रा मैला खालामबाय थाखाथारो आरो बे मोनसे खामानिखौनो खयबार मावनो ना आंबो मालानाव थांबाथाय माबायदि थायो होननानै बुंला आरो आंखौबो रावबो दाहोनोसै माबायदि थायो होननानै जेला बिसोर देरगोन अब्ला आङो पुरा एस्थेटिक खालामनोसै आरोना फै मामि फै हारसिं गेलेबाय थादोंमोन बैहाय ओमफ्राय रावखौबो नुयैनि गाबनानै फैबाय नै मामि सना दा गेलेगोन दे दा गेलेगोन थ' दाम नायदों फै दाहाय गेलेगोन फै थ' होमबालाय थ' सासेया दाम नायगोन सासेया हाब्बा होनगोन पुरा स्प्रेड जाबाय आरो थ' आयै सान्दुङा नै जि गोसा दाबो 4:30 जानोसै गरमथारलै मामा गरमनो आंबोथ' खनथामसोआनो जाबाय दुगैनाया ओइ दङ खनथामसोआनो जाबाय नै जेबो देलायनो गोसो गैया जोंहा फाथै हानदों दिनैहाय नै लांदां जाबाय फाथैया बे फांसेया दंबावोसो ना बेखौबोथ' हानगोन बे फांसेखौबो मा दाम दायो फाथैया हा थाइबा मुथा थाइबा ओमफ्राय खैथा थायो मुथायाव 20टा थैखागोनसै बेयो जोंहानि गोजाना जोंहानि नै बे जोंहानि ओमफ्राय बेबो जाहैदों जोंहानिफ्राय हाननाय नै ओमफ्राय खायफाखौथ' गालांगोन बिदिनो फिसाफोरखौ नै बेफोरखौ गालांजोबसिगोन जोंहा जालाना बेफोरखौ खननानै जोंहा जानोसै आरो गयखाबारि गोजाखा नालाय जोङो फाथैखौ जानोसैना जोंहा मामा नै गोदान आइडिया दिहुनलायबाय नै थैखागोनसो आयौ बिदि नङा दे आंना केमेराया आयु जाबायदां बोदो ओरै नायलाय नायनि टेनिसा मोखांखौ नायनि बोरो बा मालायसो बा लासै दे लासै
लासै दे बेखौ मा होनगोनथाय आंबो मिथिला जायखिजाया बानायबाय आरोना जानाय नायनोसै दाहाय गोदान रेसिपि ट्राइ खालामनानै नायनो बिराद मोजां मोनो आरोना गोथाव जाबा जाफ्लांबायसै बिदिनो बानायनानै जाबाय थागोन उनावहाय गोथाव जायोबा गथ'फोरनो होबाय थानोसै नै आंनि हालोदा गरमावहाय खामानि मावबा मारै जायो आयु मोखाङावनो गोलोमो आंना बांसिन नै जेबो माने देलाय जाया बे गोलोम बोथोरावहाय आयु आङो ओमफ्राय दायो नै साहायाबो जाबाय लोंसै जोङो बयबो मोनाबिलिनि साहा फिथाफोराबो जाबाय ओमफ्राय बेखौ बानायथ'ला आङो जोंनि 6 जननि 6टा जाबाय नालाय ओंखायनो दोनथ'नोसै साहाखौ लोंग्रोनोसै आरो गरमाव हाला बिदि बानायबाय थानो दिनै जाहैबाय 15 आगष्ट ओमफ्राय दिनै जाहैबाय इन्डिपेन्डेन्स डे स' इन्डिपेन्डेन्स डेनि बयनिसिमबो गोजोन हामग्लायनाय जासिहरनाय थाबाय आरो दिनैहायथ' आइनाबो स्कुल गैया माने फिरफिला बिरहोनानै फैबाय आरोना ओमफ्राय आङो ओंखाम ओंख्रि संखांबायमोन बोरमा बेदर लाबोदों आरोना ओमफ्राय बेखौ आङो सासेखौ संनो होदों आरोना धाबा स्टाइल संनो होदोंमोन माबायदि सङोथाय मोनथिया आरो बिराद गोबाव जाबाय बिनि संनाय मोनजायाखै ओंखायनो संनो थिनबाय आरो दिनैबो बोथोरा बिराद गरम नै सान्दुं पुरा गार्डेननि बिफांफ्राबो माला देरगोनथाय साया होनो थाखाय जाहाथे गार्डेननि बिफां सिङावहाय जिरायनानै बार जाबाय थानो हायो गोजोन फांखानि बारखौलाय बेसे जानो नङा होमबा बायरानि बारबो जानो नांगौ दा नै जोंना गथ'फोरा बिराद गाज्रि हुदा जानानै थाखाबाय बायरावनो ओंखारनो नागिरा सान्दुं गोसाबा दानिसाया बांसिन आरोना रिथिमायाथ' ओंखारोबो नै बोरमा बेदरा जोंना स्पेसियेल इन्डिपेन्डेन्स डेनि राजाया संगोन ओमफ्राय बायरायावनो संगोन नो बियो रेडि खालामजोब्बाय नै ओमफ्राय बेहाय मा दङ सामब्राम गुफुर हाइजेंखौबो माबानांसिगौ आपडेट लानो फैबाय आंहा बेसेबां मोनखो दै होनानै दोनदों दायो दैखौ फोरानजोबनांगोन होमबानो जाबाय आरो जानोसै उखैबायबो गोथाव जागोन ना संग्रा थाबाया स्टाइलाव टमेट' होखायो होमबाना गोथाव जायो आरो ग्रेभि थायोना जेबो नंला दाबो जानोसै बिदिनो आयु नै आङो बेखौ पालेंफोरखौ बेहाय गायदोंमोन आरोना माने गुवाहाटियावहाय थांनो समावहाय हजों लांफानो होननानै खिन्थु लांफानाय जायासै नै पुदिनाखौबो बेयावनो गायदोंमोन पुदिनायाबो जाबावबाय ओमफ्राय गंगार दुन्दिया गायदोंमोन बेबो जाबाय ओमफ्राय नै माइसुन्द्रिखौबो गायदोंमोन बेबो आराम जानानै दङ आरोना बिबार बारदों पालेंआ बेखौ आङो नुदों आरोना फरेनारफ्रा मारै जायो दाउदै एवबाय दा दाउदैनि सायावनो बेखौ होलानानै एवनानैहाय जायो आरो बांद्राय फोमोनजोबा बिसोरना बिदिनो बांद्राय फोमोनजोबा बानलुखौ खानसै आङो मोनजोबाखै हारसिंनो रज'लाबायनायसो बेफोरो जोंहा गायनायानो जाया बेफोरखौ बानलुखौ बारियावबो हारसिंनो रज'लाबायनानै दङ नै जानोसै दायो बोराय संनाय बिराद गोबावनि उनाव दिनैसो संलायबाय बियो दिनै जालायनोसैलाय गोबावजोंसो मोनजायो बिनि संनायखौनो ओमफ्राय आंना हारा नङाबानो जाया हारा मोनजाबासो बेदर मोनजानाय बायदि जायो बेदर मोनजानाय बायदि मोनो आरोना बेहा रायलायनो सम गैला जाबाय माने बिराद उखैबायबो ना जोङो गथ'फोरखौबो दौनांगौ एसे दा दहाय बांद्राय जायाखै नालाय ओंखायनो लादों टमेट' थाबा बेस्ट जागौमोन दायो नै जों सानैया ओंखारबोबाय रौदाथिंजाय एसे खामानि दङ गथ'फोरखौ गारबोनानैहाय बिसोरबो उन्दुनानै सिखारबायमोन सिरि फैनाय जाबाय आरोना खामानिखौ मावखांबाय बिनि उनावहाय नै गथ'फोरनो गाइखेर लाबाय लेक्ट'ग्र' लायो दाना जोङो बिसोरनो 2 years जाबाय नालाय दाउसा हाबदों न' सिङाव दाउ हाबदों न' सिङाव बुबाय माखौ दाउ बुबाय आयै थुद' आयु गिबाय आयु फैबाय मैलाथ' आरो गोजौआव पिपिबाव गाखोनो दे गाखोदो दे बाय टाटा औ मम्मी थ' टाटा आंगुर लाबोदों जागोन दे टाटा थ' मोनफैबाय ओंखारदो मोनफैबाय राय आबैया फैथों र' आबै फैद' दे ओंखार लासै ओंखार दे नै 10थायानो जानोसै ओमफ्राय दासिमबो तनिसाखौ फुथुनो हायाखै आरोना
उन्दुबा हामगौ माने शुटखौ खालामनोसैमोन आरो खालामनो नागिरबायमोन दहाय बाट बिबैजों गाबबायसो बियो ओंखायनो आङो थांफिनबाय गैया देलायनानै बिदिनो थाबाय दा उन्दुनोसो ओंखारलायलांबाय दा बियो उन्दुब्लानो जोङो शुटखौ खालामसै आरोना थाब थाबनो जोंना गथ'फोरनासो हुदायानो गाज्रि जाथारबाय बिराद माने एसियावहाय दोननाय जाबाय नालाय ओंखायनो माने बायहेरायाव ओंखारनो नागिरा आरोना सान्दुं होननानैहाय दा थेवबो दिहुननानै दोनथ'दों बिसोरखौ ओमफ्राय जोंहा दिनैहाय बिफां दानफायगासिनो दङ आरोना जयग'आव बन नांगौ जायो नालाय जोंनो आरो फारसेथिं बे बिफाङा माने जोंनि बे सलारखौ होथेदों आरोना सान्दुं गोलैफैया ओंखायनो माने बेखौ दानफायगासिनो दङ आं बेखायनो नोंथांमोननो नायनो मा गिया दंफां दानग्रा सु गैयै ना आरोना मा ना बियो सान्दा नानो बियो थास'जों संसै माबा दाउसो नायदों दाउ थां थां woodpecker dongथ' आरो बियारा बासाया मा दाउ woodpecker बोरो नायनि मुगायदिन जाथार बेना बबे आयु बैयाव थायो आरोना आयु देलाय खाथियाव थिखो फैनो नागिरलायाखै बिसोर गुन्थुथ्रिजों बानायो ने बिदि डेन्जार गैला ने दानाबा अबाव थागोन बिसोरो नै जोंना खुमब्राया जाथारबाय नै ओरैजायबो आरो बैसां सायावबो दङ बेखौथ' नुहुरला नैबे गोरलै बै बैसां सायावबो दङ थाइनैसो नै बेहायबो दङ नै बे नारेंखलखौ दायो गायनो नागिरदों बेखिनियाव जावनोसै ओरैजाय नै गय गायबाय ओमफ्राय बेखिनियावहाय नारेंखल गायनोसै हजोंथ' बिराद मोजां थायोमोनलै राजा बियो ओमफ्राय ओरैजायथ' बांसिन मोजां थायनांगोन गोथाव जानांगोन हासार गोनांखा नालाय हाया हजोंनाथ' सेस जुजाय गोजासोमोन जोंना मा थास' बेलाय जा गिदिर ओमफ्राय बिबार बारबावदोंसो नै थास' बिबारा बारसे बे थास'खौबो जायो खोमालै ना राजा हा अमानो होयोलै अमानो थास' बिबाराथ' जेनेबा जायो र' बे थास'खौसो होनदां फांसे मानो रज'आसैथाय नायनांगोन र' दंबो जानो हागौ जेबो हासारथ' होफाया ने होबालाय मोजां होनांगौ बे हायानो हासार गोनांखाना जोंना जा गोलोमखाबाय आङो आयुलै सानफ्रोमबो खानाय सुनो गोनांसो जायो माथो दाना गरमानो गायखांबाय जोंहा नै मोजाङै देरदोल' प्लास्टिकफ्रा बेखौ साफा खालामनानै सावजोबनांसिगौ नै आमलाइ बिफाङाबो देरबाय जोंना आमलाइ बिलाइखौ देनानैहाय खानायाव लानांगौनो गोसोम जायो बेबो नै थाइजौआ बेहायनो थाखासिगोन ना बे बैहायबो थाइजौ बेयो जाहैबाय चाइनिस मोनखोमालै बे नारेंआ बिबार जायगा गैयिनि बेहाय गायफैदों ओमफ्राय बेबो ओमफ्राय नै थाइजौआ देग्लाय मोनजायासै गोलैलांबाय फान्थावफ्रा ओरैनो गोलैनानै सेवलाजोब्बाय नै जोंना जानायानो जायासै नै दाबो फान्थाव जादों नै गोथाव न'नि फान्थावफ्रा बेखौ नै हरनांसिगोन लांनो फैग्रानाव ओमफ्राय ओरैजायबो जा हाग्रा जानानै थाबाय साफा खालामजोबनांसिगोन नै ओरैजाय दंफांनि दाननायखौबो दायो बोथ्रोदनो मानसि लिंलायनांसिगोनलाय खामानियानो खामानि दंफां दानग्राया दंफांल' दाननानै थाङोना बेखौ बोथ्रोदजोबनानै थाङा दा बे बोथ्रोदनो थाखायबो मानसि लिंनांसिगोनलाय बिफायाथ' मावनो हायानो गथ'फोरजों थानो गोनां जायो गथ'फोरा खामानि मावबाथाय बांसिनसो बाबा जायो जाखांलायबाय नै दाना टिभि नायसिगोनलाय नै सासेया नुहुराखै नों होथेना होनाया मा नायदों बा थालानो गैया मा नायदों हाप्पा आयु हा बेबि नोंसिनि बेबि माथो मा नायदों हाथायाथ' गैला ने मा नायदों इसे दे मिनिनानै आइदै होनलायदो आइदै आयु होनलाय
नाङा दे नायदो नायखायो बिसोरो माबाखौ गथ'फोरनि माबा माबि थायोना गथ'फोरनि प्रग्राम होनलाय आंबो मोनसे दङ डायाना एन्ड रमा बेखौ नायो बिरादनो बेनि उनावहाय माबाखौबो नायो फिसा जिनिसफोरजों गेलेनाय एकदम साउन्डखौ खोनासंनाय मानाय मा सोलोङोथाय मा नायो बिनि उनावहाय जोंनाव बियाबानो जाबाय आरोना 8:45 जाबाय ओमफ्राय राजाजों आंजों जाखांबाय ओंखाम ओमफ्राय गथ' सानैया उन्दुवाखै टिभि नायदों दायो ओमफ्राय आङो बिसिनि गाइखेर दै गुदुं गुसु पुरा रेडि खालामनानै दोनजोबखाबाय माने हरावहाय बानायनानै होनांगौ जायो नालाय ओंखायनो सिरि आराम नायगासिनो आयु इस दोनदो दे दोनसै दोना आइदि मा आब' ए आब'थ' आरो मामा सना मा आगैया आयै मा जाखो आगैयालाय दामदों दा मामा दामदों दा उन्दुनो ओंखारबाय मामा आइदैनो आइदै होनदोलाय आयु बापरे बाप दायो नै आंहा मोनसे खामानि फैलायबाय बेनो जाहैबाय मासाज खालामनानै होनांगौ नो खानायानो गैया माखौ मासाज खालामनोथाय आङो जारलासो टाक्लाक्लानो खर'खौनो बोरला थिर बायदिसो नुबाय आइ मानसिया मटा जादों ओमफ्राय नै खर'a फिसा खर'आ मानो फिसा दं बिदिथारलाय आंना नै आंनि आखाइ एसे गिदिर मोनबा हमजोबगौमोन मा आंनि बाबा आंनि बाबा नोंसिनि आंनि बाबा दे 10:15 जाबाय दासो उन्दुलांबाय रिदिमाया एसे सिगाङाव उन्दुबाय बेनि उनावहाय दानिसाया दासो उन्दुबाय आरोना आरो फारसेथिं दानिसाया बिफानि ससमाखौनो गाख्रेबनानै होबाय दा मारै जादोंथाय मोनथिला आरोना एसेबाबो खेंख्रा जाखाबाय बे दायो आंबो रेस्ट लानोसै मेंनाय मोनबाय उन्दुनोबो ओंखारबाय ब्लगखौबो आं बांद्राय गोलाव खालामबाय थाला नोंथांमोनखौ लोगो मोनफिनलायगोन नेक्स्ट ब्लगावहाय दिनैनि थाखाय एसेनोसै गोजोन्थों बाय बाय गुड नाइट